खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली दिनैहाय आबाव थांगोन आं क'क्राझार डिस्ट्रिक्ट जाहारबारियावहाय मानो थांगोन जाहारबारिनिफ्राय बबेयाव हाबहैगोन बेखौ नोंथांमोननो एसे खोन्थागोन। जाहारबारियाव थांनायनि जाहोनानो जाहैबाय जिहेतु जोंना मा होननानै बुङो भुटान एटेक जानायनि सिगां हाब्रां सार ओमफ्राय इरागदाव सार ओमफ्राय सासे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बिसोर गोमानानै दङ दासिमबो जोंनि दैदेनगिरिफोरा बेखौ बरनाखै। थ' बिनि खोथाखौनो लानानै आं एक्सन डिबिनि सासे गोख्रों मावथि हाब्रां सारजों थाफाना फैनाय बे मानसिखौ लोगो लाहैगोन जाहारबारियावसो दे बिबो दिनै फिल्डआवहायसो लोगो लालायगोन। नायनोसै मा जायो रायलायनानै मा मोनो जाहारबारिनिफ्राय बबाव थांनाय जायो। थ' बिदिब्ला जों आंजों लोगोसे थाफाबाय थादो नङा होमबा। दा दिग्लि थांनाय लामा मोनफैबाय दे आङो नै ओरैबायदि सिद्दाखा बियो ओमफ्राय ओरैहाय खिबुनि लामा बैयाव हाइवे रडखौ बारबाय। बस ओंखाम जाबोखादों नामा बस? ओंखाम जाबोखाबाय आङो। औ आं नै दिग्लियाव एसे हाबैनि मिथिबाय। औ दिग्लियाव हाबनानै नोंनाव थांनोसै दे बस दे। दे बस दे हारसिंसो रावबो गैया। लोगो सासे खान्दा आफादनिनो एक्सन डिबि आरडिएफ एक्सननिमोन बिबो लिंहरगासिनो दङ। ओमफ्राय गावनावहाय मा होनना बुङो भिडिअ एसे लाहैनांगौ लाहैनानै फैनायसै एकदम हारसिं दिनैसो एसे ओंखारदों हारसिंहाय। थ' बिदिब्ला लोगोफोर आं दिग्लियावहाय सासे लोगो एक्सन डिबिनि बिनि भिडिअ लानो फैदों। ओमफ्राय दा लानानै ना एसे दिग्लिखौबो हानायमानि खोन्थानो नाजानोसै। दिग्लि माने नैबे बैयावहाय खाथियावनो बारा गोजान गैला गय जाना गुस्थिया गोजा जाजोब्बाय। थ' नायलांबाय थादो नङा होमबा। आफ्लागाव बेलगुरि गामियाव मोनफैबाय दा। ओमफ्राय फोजौखांनि न'आव दे सानसे समाव बे एनडिबिआव हाबनानै दा भुटान एटेकआवहाय गोमानानै दङमोन। ओमफ्राय दिनैसिमबो बिनि डेड बडिसआव जेबो मोनाखै। दा जों बिनि न'आव हाबनि बिनि बिदा दं न'आव हाबना लानि एसे मा गोग्लैखो। बाजै गोजोन्थों। फोजौखांनि बिबाजै दा। औ ओमफ्राय आदायालाय? ए दे बे जाबाय फोजौखांनि बिदा। गोजोन्थों। ओरैनो बे फोजौखांखौथ' दासिमथ' खबर गैया। बे 2003 बे भुटान अपारेसन जानायनिफ्राय खुनु खबर गैया। दा बे बबे जायगानिफ्राय थांनो बेहाय आंबो खबर लायोबा आरोखि बेनिफ्रायनो थांदोंमोन आरो मानसिफ्रा बै माबायाव एकदम लालाय थाख्लाय बे माबाया बागमारानो एकदम भुटान बर्डार भुटान बर्डाराव। औ दासिमबो जेबो खबर गैया आरोखि ओमफ्राय दा जोबोद दुखुनांथावना हारिनि थाखाय बिथांनि फंबाया सानसे समाव दावहा नांहैदोंमोन। दा खिन्थु बिनि डेड बडि श'आव जों जेबो लोगो मोनाखै बा जेबो खबर गैया। थ' बिनि न'आवनो आं दान्दिसे जिरायनोसै। थ' आरोबाव नोंथांमोना नायलांबाय दा बिनि मेन भिडिअखौ जुदि नायनोब्ला बे मेन चेनेलाव हाबनानै नायबानो जाबाय। जिबन बांलादेशआव बिराद गोबावनि उनाव हस्पिटालाव बिनि आथिङा नै थिग जाबाय दा आथिङा? थिग जाबाय एसे माबा दङ माबा स्ट्राइट खालामना माबा स्ट्राइट जाबाय स्ट्राइट थायो आरोखि ना बेजोंनो बिराद गोबाव थानांदों हस्पिटालाव बिराद जाथाय जादों जोङो। मामोनलाय बांलादेशनि हस्पिटाल नामा? जयरामपुरा ना? जयरामपुरा ना? जयरामपुरा हस्पिटालाव बिराद गोबाव थादों बिजों आंजों नामा जिबन? मा जाथाय जायामोनलाय? लाजिदों दासो लाजिसै। मा होनना बुङो बे हस्पिटालाव नांलाय खमलाय माबायदि रोखोम जादों आरोखि बिनियाव मास मोनसे आं थानांदों बिनि हस्पिटाल बिखौ आथिंखौ फोसाबनायावहाय। बै समावहाय जेब्ला ओंखारलायनो हाया मा सममोनलाय? 2004 मोन ना बे समावहाय। थ' जों आरो मोनसे न'खरसे दंबावो दा एक्सन डिबिनि न'खर आरोखि बेफोरो एफा एफा हाबफैलाबायदों माथो दङ बिदिनो गावजों गाव हाबलायाबा जोंनि न'आवथ' सोर थांनो एनडिबिनि न'खरफोरावलाय सोरथो थांलायनो नङा होमबा? नामा? नंगौ
फैलायनांगोन नोंबो थांनांगोन आंबो फैनांगोन नङा होमबा बेफोरबायदि बेफोरनोसै लाइफआ जोंथ' आरो लाइफआव जेबो गैखाला बेखार लाइफ बेखार जेबो गैया सिलाइ हमनानैबो जों थैनो रोङासै गुलिजों नांनानै गुलि नांनानैबो थैनो रोङासै नङा होमबा थ' बिदिब्ला जों बे ब्लगाखौ एसे बि न'नि जुगल मा नाम मोनलाय आफादनि ना जीवन के जीवन बार के जीवन मा बेटसिमोनलाय नों 21 नि ना 21 बेटसिमोन बियो आरोखि नोंना माहाय जामोनलाय हजों बांलायावनो जादोंमोन बांलायावनो खयजन मोनलाय 21आव 33 ना गासै लेडिसफोरबो दंमोन दांथ' ना गैयामोन ना आच्छा बिसोरनि समावबो बिराद खस्थ' जादों आं बिसोरनि ट्रेनिंखौ होनो मोनाखै अब्लानि समाव आङो जों मेघालयआवनो बा नारा नाथा थ' जोङो मोनसे खान्दा होनायनि नाम बेनाव थांबावो क'क्राझार आथियाबारि तिनिआलि ओमफ्राय बे जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय बिथाङा नैबे बिथाङा एक्स एन डि बि आर्ट डिफेक्शननि बिराद खस्थ' खालामो बियो हार्ड लेबार खालामो ओमफ्राय बिराद खस्थ' खालामो दे बियो खान्दा होनबा रासिन मोनथिगौ ओमफ्राय दा बिनि न'आवनो आं दंफैयो एसे साहा पानि लोंबाय ओमफ्राय ओरै सेरफांगुरि भुटानेटिकआव जायफ्रा गोमानाय नैबे फैजौखा बिनि बिदाजों एसेब्लाबो सावरायबाय नोंथांमोना नुबाय जानांगौ ओमफ्राय आरो नैबे सेरफांगुरियाव अख्रेब होनायनि न'आवबो हाबबोदों एखे बेटस जोङो ओमफ्राय हाबबोना जों दान्दिसे मोजां गाज्रि सावरायबोबाय गोख्रों मावथि सासे एक्स एन डि बिनि आर्ट डिफेक्शननि बिथांनियावनो नै दाउ फिसा फिसौ दाउ ब्रयलार फार्म दङ माने नै बेखौ बिथाङा बिजोंनो सोलियो राकेश ब्रह्म दे नैबेबो ओमफ्राय माला लाबोआ बे दाउआ खय मास जाखो बे दाउआ 40 दिननि ना 40 बिदिनो 45 बिदि दिननि आच्छा नों न'आवनो फिसिखायो ना मा फिसियोखौनो नांसिगोन आच्छा खयथा बिदि न'आव फिसिखायो ना माथो आदार होनानै दोन आच्छा बे मोनसे ओमफ्राय ओरैबो खयस'था बेसेबांसो दङ नैबे जेनेबा रुम मोनसेयावहाय बाय 1 कुइन्टेल 30 केजि 1 कुइन्टेल 30 केजि ओमफ्राय ओरैलाय 1.5 कुइन्टेल नैबावहाय 1.5 कुइन्टेल ना आच्छा नैबावहायलाय ओरै 1.5 कुइन्टेलनि एसे बारा जागोन बेयाव 1 कुइन्टेल 80 थाहैनो हागौ बाय 70 थानो हागौ आच्छा नों ओरै बेनिफ्रायनो न'निफ्राय बहाबा साप्लाय हरो नामा साप्लाय हिसाबैथ' बिदिनो सरलपारा होयो ओमफ्राय लकेलाव एसे होयो आच्छा ओमफ्राय गोदा बायो नामा न'आव गोदानायथ' गैथ'वा लकेलाव सोरबाफोर लांफैयो लाङो बिदि दङ आच्छा थ' बेफोरबायदिनो जोंनि एक्स एन डि बि आर्ट डिफेक्शननि जायफ्रा एसे न'आव सुबिदा दङ बा न'आवहाय एसे गावनि थांना थानो हानायनि बा गोदो बिमा बिफाया सोरजिनानै दोननाय बेफोरबायदिजोंनो दाउ ब्रयलार फिसिदों गावनि नैबे राकेश ब्रह्मनिजों नङा दै राकेश ब्रह्मनि ब्रयलारजों थांना थायाखै एक्स एन डि बिया जोंनियाव दाउ ब्रयलार फार्म खालामनो थाखाय जोंनि सेंग्राफ्राबो दङ राकेश ब्रह्मनिजों खिन्थु मोनाखै बिथाङा बुंदोंमोन दाउ ब्रयलारजों जोंनि बिटिआरआव गुफुर खालामगोन बोरमाजों बुंफब होगोन होननानै बुंदोंमोन नाथाय बेफोरबायदिजों बुंफबाखै थ' लोगोफोर दिनै अफ्रि ब्लग 2 चेनेलखौ बहायनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय